रायजोफोर माबा माय डियार स्टुडेन्टफोर बावबाय थायोलै दानसेनि उनावनो नोंसोरनि फार्स्ट सेमिस्टारनि एग्जामा जागोन आसा खालामदों नोंसोर गासैबो फरायनायखौ दोनथ'नानै माबा गोसो थोलायनाय फेसबुक गेलेनाय मोजां मोनलायनाय वाट्सएप गेलेनायखौ दोनथ'नानै गोसो होना फरायदो हेलो लाइला मजनुफोर बा बबे सिमां रायजोआव राजा रानि जाना गेलेहैदोंसोलाय ओइ बांग्रा बांग्रिफोर सरि सार साला सरिनि फिसा फै सानैबो नाथाय सार मा नाथाय नुथाय बेलाय सानैबो फै गाखो सार सरि दाय मा सरि बेलाय मेगनजों मेगन नायलाय बाट सार बयनिबो सिगाङाव बोरै बिदि बयनिबो सिगाङाव फ्रेम लीला गेलेनो हायो नायलायनो हाया नामा मेगनजों मेगन नायलाय दासो मोजां नुदो गोसो थोनाया फैयाब्ला मोजां मोननाया फैयाब्ला मेगनजों मेगन नायलायाब्ला जाया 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 क्लासबो खालामनो गोसो जाया आइ एम गोइं टु माय ह'म सार ओइ प्रिन्सिपाल सारा नोंखौ प्रिन्सिपाल आं मानो फैदोंमोन बेयाव बेवहाय सारा हाबसनफैदोंसो हाबसनफ्लांदों बावग्रा बेमार दंना आं एसे टेनसनाव दंलै भाइफोर दा दसे उनाव खबर हरगोन आङो है बेरे फुंजानि मिसा मानसिया मा टेनसन जादों सानफ्रामबो सेलाय बेलाय टिका फिसाखौनो दाबो ओंखारबावाखै डाक्टारनाव थुनदों मा खोमालाय आफालाय खालि डाक्टार बेरे फुंजानि खालि डाक्टार मानो नांगौ डाक्टारखौलाय ना डाक्टारखौ गोसोथोबाय खरस गैयिनि खरस बाजे है लोमजाबाल' डाक्टारनाव थाङो नामा मैया आइया मा बुंलाङामोन माबार ओंखारथु है बेखौनो आंखौ नांलायगौ नामा हारसिं थांनो हाया मानसिफ्रा मा साननांगौ आंखौलाय मा साननो सोर मा साननो फिसाया बिजिखौ डाक्टारनाव दोनलांदों सोर मा बुंनांगौ दाय सिरिथा होनदों सिरिथा मा सिरि थानो आं मानो सिरि थानो माबार ओंखारबा ओंखार आं लाजियो होनदोंलै लाजियो मा बुजिया नोंलाय उइफास गैया आंहा बेबायदि गोदोबा देगा देखायलायनानै हावनानै लाबोनो लाजियाखिसै दाना हिनजावखौ डाक्टारनाव लांनो लाजिदों आं मोनथिया बिफा जानो गोसो दंबा माबार ओंखार डाक्टारनाव थु माबार थांखांनाय बाथ्राफोरखौ रायखांबावो लजि बे सोदोबनि ओंथिखौ नोंसोर बयबो मिथिगौ खिन्थु बेखेवनानै होनो हाया मानो आं नोंसोरनो फोरमायनानै होनि हमनानै ला सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ गोसोथोनानै खालामनानै आइ लाभ इउ होनबाय सिख्लाया नाथाय जेबो रिप्लाइ होआ सेंग्राया बुजिनानै मोनबाय आइ लाभ इउ होनाब्लाबो बेबो गावखौ गोसोथोयो दैट इज लजिक बुजिबाय न दासो टपिक्सआव फैहांदोंमोन मानोथो इसिबां गोबाव दिनलाय अके सार र' आं मानो फैदोंमोन बेयाव सार नों अफिसावसोमोन प्रिन्सिपाल सारजों रायलायनो थांनो नागिरदोंमोन गोरोन्थियाव बेयाव हाबफैफ्लांदों थेंक इउ गोसोआव खोलैना होनायनि थाखाय माब्रै फुयो नोंनि बे मेगन मुसुगुरखौ खोथिया फुनाय बा र' फाग्लाया नाखौनो मासेबो हमनो हाखाया बियो र' जेब्ला हमगोन खनसेनो मोनबाय आथिङा कि एथ' फिसा जायो नामा नै नोंखौ जाम्बिया थगायजालायबाय माब्रै फुयो साला
खांख्राइखौ नै खांख्राइ औ थांसै थोखाबाय आं मोननायानो मेल्ला जागोन मा मासेबो हमनो हाखाया बि जाबाय फै थौ नायानो गैथारा माथो आंनो लांजोबसै नामा नों दालांसै आं रानगोन बे फिसाया आंनि बे गिदिरा नोंनि गावहाल' गेदेर गेदेरखौ लाजोब्बाय माला गिदिर लाखो बहा गिदिर गिदिर न जाबाय लादो नोंस्रा बारा मानसियानो जाग्रायानो गैखाया